NBNN निउसाव दङ आं दिनै जारिमिन बरगयारि। मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव खुंफुंनो साखाफारायै नुनो मोननायजों लोगोसे क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड रिसार्च सेन्टारावबो फैगौ 27 आरो 28 अक्ट'आव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा जादोंसै। फैगौ 27 आरो 28 अक्ट'आव मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा जानायजों लोगोसे बाथौ ट्रेडिशनेल एन्ड रिसार्च सेन्टारनि बानजायनायाव दिनै बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड रिसार्च सेन्टाराव मोनसे खौरांगिरि मेल खुंफुङो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाथौ ट्रेडिशनेल रिसार्च सेन्टारनि बाथौ धोरोम सिबियारिफोरा फैगौ 27 आरो 28 अक्ट'आव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय गोथार बाथौ साननि सोमोन्दै गुवारै बुंथियो। মতে সেমিনার অর্গানাইজ কৰিছো। সেমিনাৰটো 27 তাৰিখে হ'ব। এইটো 1 বজাত আৰম্ভ হ'ব। এইটোৰ চিফ গেষ্ট হৈছে আৰু ইনিগৰেটৰ হৈছে আমাৰ ভাইচ চেঞ্চেলৰ বডোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি আৰু শ্বেয়াৰ কৰিব আমাৰ গোবিন্দ বড়ো প্ৰফেচাৰ এছ'চিয়েট প্ৰফেচাৰ কোকৰাঝাৰ গভৰ্ণমেণ্ট কলেজ। তাৰপিছত সেইটো শেষ হোৱাৰ পিছত নেক্সট দিনাখন আমি প্ৰথম চানটো আৰম্ভ হোৱাৰ লগে লগে 7:50 মিনিটত আমি ফ্লেগ হোইষ্ট কৰিম, বাথৌৰ ফ্লেগ হোইষ্ট কৰিম। তাৰপিছত ফ্লেগ হোইষ্ট কৰিব আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট বাথৌ মহাসভাৰ প্ৰেচিডেণ্টে শ্ৰী ত্ৰিকেন্দ্ৰনাথ বসুমতাৰী। তাৰপিছত 8:15 বজাত আমি 8:30 বজাত মেইন কাৰ্যসূচী এটা আছে, সেইটো হ'ল প্ৰেয়াৰ, য'ত আমি বিভিন্ন জনগোষ্ঠীয় বা বিভিন্ন মানুহৰ লিভলিহুডৰ ভাল এইটো কামনা কৰি আমি প্ৰাৰ্থনা কৰিম। তাৰপিছত 10টা বজাৰ লগে লগে আমি কালচাৰেল প্ৰগ্ৰাম অৰ্গেনাইজ কৰিম, য'ত বিভিন্ন জনগোষ্ঠীয় মানুহ থাকিব। 12টা বজাত আমি লাঞ্চ ব্ৰেক কৰিম, লাইট লাঞ্চ। 12:30 বজাত অপেন ছেশ্যন হ'ব, য'ত ইনিগৰেটৰ হৈছে আমাৰ প্ৰমীলা ৰাণী ব্ৰহ্ম মন্ত্ৰী আসাম গভৰ্ণমেণ্টৰ। তাৰপিছত হ'ব ৱেলকাম এড্ৰেছ। আমাৰ ৰজনীকান্ত মহিলাৰী চেয়াৰমেন RCA কৰিব। চিফ গেষ্ট হিচাপে আমি মাতিছোঁ ডক্টৰ M অংগমথু IAS আসাম গভৰ্ণমেণ্ট। তাৰপিছত এইটো অপেন ছেশ্যনত হ'ব। অপেন ছেশ্যনত বিভিন্ন বক্তৃতা দিব। তাৰপিছত শেষৰ কাৰ্যসূচী হিচাপে আমি সন্ধিয়া 5 বজাত আলাৰীবাতি বন্তি জ্বলাম কোকৰাঝাৰ মেইন টাউনৰ অভাৰব্ৰিজত। এইটো এণ্টি ড্ৰাগ কেম্পেইন আমি কৰিম আৰু সকলোৰে শুভকামনা কৰিম। আমাৰ आरो गोथार बाथौ साननि फैगौ बाथौ साननि थाखाय बयबो बाथौआरिफोरनिसिम लोगोसे दुलाराय सुबुं माहारिनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय। क'क्राझार बाथौ थानसालियाव फैगौ 28 जानुवारि खालि मंगलबार दिनाव गोथार बाथौ सान बे फोरबोखौ खुंगोन गाजा गोमजायै। आरो बे बाथौ सान खुंनायाव गोबां मानगोनां आलासि बिथांमोनखौ लिंहरदों, बेखौ दहाय बुंखाबाय। दा बे बाथौ सानाव
बिनि सिगां 27 एबा 27 जानुवारि खालि मोनसे सेमिनार खुंदों नेशनेल लेभेलनि। बे सेमिनारखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमजों लोगो लाफानानै बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि लिंथुमनायाव आरो बाथौ सान खुंफुंग्रानि लिंथुमनायाव बे सेमिनारखौ रेडि खालामनाय जादों। दा बे सेमिनारनि गाहाय हाबाफारियानो जाबाय आयदायानो जाहैबाय बाथौ धोरोम आरो बर' समाज। दा बे बाथौ आरो बर' समाज क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड रिसार्च सेन्टाराव खुंफुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिबावोदि फैगौ 27 अक्ट'आव गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बेलासिनि 1 रिंगानिफ्राय मोनसे जर'खा सावराय जथुमबो खुंफुंनाय जागोन होननानैबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायबावदों। दुलाराय बाथौ गौथुमनिया जों सान्थिखौनो लुबैयो, जेब्लाबो सान्थि गोजोनै थानायखौ हास्थायो। बेनिखायनो बे गोथार बाथौ सानाव दुलाराय सुबुं माहारिनि सान्थिनि थाखाय गोजोननि थाखाय खावलायगोन। आरोबाव जे फैगासिनो थानाय सावरायनाय जे माखासे हाग्रायाव थाहैनाय मानसिफोरखौ लिंहरनानै जे सावरायदों, गोबां सावरायगासिनो दं, बिथांमोननि सावरायनाया जाफुंसारथों, फिथाइ थायथों। बिनि थाखायबो जोङो जोंनि बे बाथौ साननि आर'जनि गेजेरजों बोराइ बाथौनाव आर'ज गाबगोन जाहाथे बेयो सावरायनाया फिथाइ थायो। आरो बेजों लोगोसेयैनो जों हांख्रायगोन जे फैगौ 2021आव बाथौ भारतनि सुबुं साननाय जागोन। दा बे सुबुं साननायाव जाहाथे दुलाराय बाथौआरिफोरा गावसोरखौ बाथौ धोरोमनि होननानै सिनायथि लायो। बिनि थाखायबो जोङो खावलायो। जेखि बाथौ थाया मानो बे बाथौफ्रा बयबो बाथौ होननानै जोङो सिनायथि होयो। बिनि थाखायबो जोङो